हाय क'क्राझाराव गाबोन विकसित भारत संकल्प यात्रा प्रधानमन्त्रीनि जि मोनसे आसनि बाय सानसे थानांगौ बेनि आगोल दिनै सानसे फैखादों आं ओंखायनो समाय मोननायखाय गसाइखौ ओरैनो बेरायफैदों आङो दलीय कर्मीफ्रा ओरैनो ज' जानानै लोगो हमलायनोसै होननानै लोगो हमदों सराइबिलाव आरो गुमायावबो थांगोन आं बाहाय जेबो दस्रा उद्देश्य बा हाबाफारि गैया नाथाय जोंनि दलखौ जों बोरै आवगायलांनांगौ बोरै सिगां लांनांगौ आरो लकसभा इलेक्सनाव देरहानांगौ बेनि थाखाय माखासे जोंनि गभर्नमेन्टनि जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि पलिसिफोरखौ कर्मीफोरनो जानायनानै आवगायलांनायनि बाथ्रा सावरायनाय बेनि थाखाय फैदों सराइबिलाव फैनानै कर्मीफोरनि जि स्पिरिट दा बेवहाय जोंहा जिरन बसुमतारिया MLA जाहैबाय आरो जों माय MCLA गैया समनाथ नार्जारी दं जायगानि लिडार आरो दा जों ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोर दंजोबो गासिबो आं मोजां मोनदों बिथांमोननि स्पिरिटआ जोबोद गोजौ आरो फैगौ लकसभाखौ जेरैखि जाया बुरजाथार भटआव देरहालांनायनि थाखाय खामानि मावनो बिसोर रेडि बिजाथि फसंनायखौ लानानै इउपिपिएल मा सावरायदों बिजाथियाथ' इउपिपिएलआ फसंगोनानो आरो BJP बा NDA दलाव क'क्राझारखौ इउपिपिएलनो होनायनि बाथ्रायानो दासिम सावरायजागासिनो दङ दासिम जिहेतु फाइनाल डिसिसन ओंखारैखाय आं बेखौ दा खाथाङै बुंथ'नो हानाय नङा खिन्थु जों मोनगोन आरो जों देरहागोन केन्डिडेटआ सोर जागोन बेयो इलेक्सन डिक्लेरेशननि उनावहायसो बेखौ फोसावनाय जायो बांसिन दला बिनि आगोल रावबो फोसावा जोंनाव केन्डिडेटखौ लानानै खुनु गन्डगल गैया गावजों गाव जायखौ होगोन बेखौनो देरहागोन बेरेखा दोलो बिपिएफआबो पुरा सांग्रां जानायखौ नुनो मोनदों माबायदि फेक्टर जागोन ना बेखौनो आं दा सोंदों रायजोफोरनाव बिपिएफनो मानो भट होनांगौ रायजो राजाफ्रा 2025आव जेला काउन्सिल इलेक्सन जागोन बा गभर्नमेन्टनि परिबर्तननि बाथ्रा फैयो नङा गोसोबा रायजोफ्रा गभर्नमेन्टखौ सोलायनोबो हायो बे समाव पार्टि सोलायो मानसिफ्रा सोलायोबा आरो मोजां मावदोंबा सोलाया दिनै MP इलेक्सनाव बिपिएफआ दिनै काउन्सिलावबो गभर्नमेन्ट गैया EMबो गैया बिसोरनि सासेबो स्टेट गभर्नमेन्टआव मिनिस्टारबो गैया बिसोर गभर्नमेन्टजोंबो गैया आरो दिल्लीयाव खुनु मन्थ्रि गैया रायजोफ्रा एसेबां साननो रोङानो मा खारनाव बिपिएफनो भट होनो बेयो मोनसे प्रक्सि वार इउपिपिएलनि एगेन्स्टआव माखासे मेडियाबो गेलेदों साफा सानै मेडियाबो आरो बे मेडियानि धोरोम बियो खारन मोनसे खोथा दङ जे मोनसे डिबेट आरो आर्गुमेन्टखौ इलेक्सननि आगोल लाबोनाया मेडिया गावनि धर्म मथे खालामो दा इउपिपिएलआ देरहानायनि चान्स दङखाय इउपिपिएलखौ टारगेट खालामनानै इउपिपिएलखौ दुर्बल खालामनो नाजानाय जादों नाथाय मेडियाबो मिथिगौ बयबो मिथिगौ आसामनि मानसिफ्रा बिपिएफआ MP इलेक्सन देरहाया बिसोरनि भटआ 1.5 लाखआव थाबथागोन देरहायाबाबो इउपिपिएलखौ दुर्बल खालामनो हायोबा गेजेर गेजेर सोरखौबा देरहाहरनो हायो बिनि गेमफ्रा बाहाय जाबाय थादों आरो बेखौ बुजिलायनांगोन ओंखायनो बिपिएफआ सार्भाइभेलनि वार खालामबाय थादों फैगौ 25आसो टारगेट हाग्रामाया गावबो मिथिगौ MP इलेक्सनखौ गावसोर देरहाया आरो देरहानो थाखाय गेलेयाबो मानसिफोरखौ बियो बुथुमदोंल'नो 25आव जाहाथे बे देरहानानै क्षमतायाव फैफिननो हायो दा ओंखायनो रायजो राजाफोरखौ आं खावलायदों सुस्थ' मेलेमजों साननानै बिबेकजों साननानै दा जिखिनि मोनसे परिबेस थांबाय 10 बोसोराव 9 बोसोरनिया देरहालांनाय बेखौ दा बर'नि नामाव जायफ्रा राजनिति खालामनानै देरहालांदों बिसोरखौ फेजेननायनि मोनसे सनानि सुजुगा फैगासिनो दं जिहेतु जों इउपिपिएल गोजायैनो प्राय 3.5 लाखनिफ्राय 4 लाख भट मोननो हागौ जों आरो बाहाय 2 लाख 2.5 लाख बिजेपिनि भट जग जादेरगोन 6 लाखसो भटआव जों देरहालांगोन भटफोरखौ नस्थ' खालामनानै लाब गैया आरो बेनिखायनो आङो खावलायो बयखौबो इउपिपिएलनो सम हो 2.5 बोसोरल' खामानि मावदों 3 बोसोरल' हाग्रामाया 17 बोसोर मावदोंमोन आयेन मोनसेबो पास खालामनो हायाखै BTCआव 27टा बिल खालामनानै मोनसेल' पास खालामदों बियो नाथाय बिनि बिलफ्रा बांसिनानो रिजेक्टबो जाबाय दा BTCनिफ्राय प्राय 7टा 8टासो बिल गोदानै हरफिनदों बिनि 3सोआ आयेन जानायनि लामायाव थांगासिनो दङ जोंनि गभर्नमेन्टआ खुब गोख्रै मावदों आरो अमित शाहया जानुवारि मासाव बाथौ गौतमनि जथुमाव फैगोन बेवहाय आरो बियो सेन्ट्रेलनि गभर्नमेन्टनि दारै गायसनजानो गोनां माखासे इनस्टिटिउटफोर आरो फसंथानफोर बेनि अन्थाइ खाम्फा गायसनलांगोन दा बेखौबो जों खालामगोन आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया पार्लियामेन्टआव माखासे एक्ट पास खालामनो गोनां दं बेबो गोख्रैनो मोनसे एकआव महर मोननो थांगासिनो दं खारन दा BTCआव 40टानि जायगायाव 54टा समस्ति जानो थांबाय थादों आरो 6 जना नमिनेटेड माने 60सा माने सोद्रोमानि सासे मोनसे काउन्सिल दा बेबो एक्ट अफ पार्लियामेन्ट नांगौ बेफोरखौबो पास खालामनो थांगासिनो दं खारन स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बे फाइलआ क्लियार जानानै माबालांखावनो जुडिशियेल डिपार्टमेन्टनिफ्रायबो थांबाय
दा बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया मोनसे एक्ट पास खालामनांगौ बेफोर प्रसेसखौ जों लादों हिसाबै बिटिसिआव माखासे एक्टफ्रा जेनेबा फरेस्टनिफ्राय जेनेबा उड बेस इन्डास्ट्रिफोरनिफ्राय काउन्सिला माबाफोर रेभिनिउ मोननो हायो नामा प्रफेसनेल टेक्स बायदिसिना आरो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि साख्रि बाख्रि होनायनि बेलायाव आगोलाव आयेन गैयामोन जायखौ गोसो बेखौनो होदों आरो ओमफ्राय इन्टारभिउ खुंदों दा जों आयेनाव लाबोनो नागिरदों बेबो आयेननि महर मोनहां अबस्था बिनि उनावहाय CSBआ रिक्रुइटमेन्टनि माखासे बा इन्टारभिउ खुंनाय रिक्रुइटमेन्ट हाबाफारिखौ लानो हागोन दा बेफोर खामानिखौ जों जोबोद आवगायनो हादों दा सिमा बारायनाया जागासिनो दङ थ' एकर्डनि इमप्लिमेन्टेसनाव जेरै NDFBनि रिहेबिलिटेसनाबो हयतोबा बाजेट अनुजायै पर्यायक्रमाव फैदों नेक्स्ट बाजेटाव आरो फैबावनो हासिगौ आरो एक्स ग्रेसिया ग्रेन्ड माने माबाफोरनि मा होनो मुंख्लं न'खरफोरनो थ' बेफोरबो गासैबो जोङो फारि फारि लालांगासिनो दङ बेनिखायनो दिनै आं रायज्लायनानै मोजां मोनबाय सराइबिलाव मानसिफोरजों